बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो बाथौ बोसोन बिनि सायाव सावरायनो थाखाय सासे गेदेमा आलासि हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय मानाव गेदेद मुस्रि सम्बर बसुमतारी। बिथांखौ बाथौ बिबुंसार जानानै बरायनाय थाबाय, लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। बे समाव जोङो बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय गासै बाथ्राखौ बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। आं गिबियावनो बिथांनिफ्राय मिथिनो नाजाबाय, बाथौ धोरोमाव रायखस गोसोखौ हमथानो हानाय राहा लामा दङ, बिनि सायाव आबौखौ फोरमायना होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गिबि गिबियाव आंनि फारसेथिंनिफ्राय बाथौ बिबुंसारनि गासै न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनायजों लोगोसे खुलुमनाय आं बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे आं आरोबाव बाथौ बिबुंसारनि जाय मावथिफारिया आंनि बे आयदानि सायाव आंनिफ्राय मोन्थिनो थाखाय, मिन्थिना लानो थाखाय आंनि खाथियाव नुजाफैदों, बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनि आं खुलुमनाय आरो अननायखौ जासिबाय। रायखस गोसो बियो जोंनि जन्मगत मोनसे आखु। साफ्रोम सुबुङा गुबैहै मोनद' आखु थाखायो जोंनि बाथौ धोरोमनि फारसेथिंफ्राय, नाथाय बेयो मोनद'ल' आखु नङा, 18 आखु दङ होननानै जों गोदोनिफ्राय मिथिबोदों आरो नंमारगौ 18 आखु जोंनि गेजेराव दं। सुबुं माहारिनि गेजेराव जोनोमजों फैफानाय बे आखुआ गिबि गिबियाव जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव, सुबुं सासेनि गेजेराव बा देहायाव बियो बेरखाङा। सुबुङा जेलानो सानसे साननै सानथाम ओरैहै देरबोयो, थिग बेबायदिनो बे आखुआबो लासै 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 लासैहै देरगाबोयो फैयो। इयुनाव मोनसे समाव ओरैबायदि जाहैयो, माखासे आखुखौ जोङो आखलनि पर्जायाव जोङो लाबोयो आरो बे आखल जायखौ जोङो आखल आखु होनना बुङो, बे आखला बे आखुनिफ्राय फैनाय आखुआ जेलानो एसे बोलो लानानै सफैयो, अब्ला बेखौ आखलाव जोङो बाहायो आरो बे आखला सुबुंनि देरगानायजों मोनसे समाव ओरैबायदि पर्जायाव सहैयो, ओरैबायदि लामायाव सहैयो, जायखौनोखि मानसिनि गेजेराव थाथावा, ओरैबायदिहै सुबुंफोरा हमनो हायो। जेरै बिनिनो मोनसे आयदानि सायाव आंनो होदों, बे जाबाय रायखस आखु। बे रायखस आखुआ सुबुंनि गेजेराव जोनोमनिफ्राय फैफायोब्लाबो बेयो हुप्त अबस्थायाव थाङो, थायो, उन्दुनाय अबस्थायाव थायो, नाथाय लासै लासै सुबुं सासेया बेखौ मा होयो, गावनि गोसोजों बोलो होयो, सिरि मोनहोयो। सिरि मोनहोनानै मोनसे समाव बियो बै सुबुंखौ गादबनो हानाय खलबाव सौहैयो। आरो बे रायखस गोसोखौनो जोङो गुबुनारि रावजों जोङो आसुरिक आखुरिक होननानै बुंदों। आरो बेखौ जोङो थुनलाइयारि रावजों बर'यै बेखौ जों बुंदों लुबैसुला आखु। लुबैसुला बे आखुआ, बे रायखस आखुआनो बेयो केबल जों साननाय बायदिब्ला रायखस होनना बुंनाय लोगो लोगो खुगानि जुथि लुबैनायखौल' जों सानो। जों गोथौयै साननानै जुदि नायोब्ला जों नुना मोनो बे रायखस आखुआ खुगानि लुबैनायल'खौसो बुङा, बिनि देहायाव माखासे जेरै साननाय हनाय, जानाय लोंनाय, साननाय हनाय बायदि बिथिङावबो बे रायखस आखुआ लुबैनाय आखुआ थाङो। एमनखि मोनसे समाव बियो बैसो जानाय लोगो लोगो मोनसे देहायारि जायखौ जोङो। मैनाय बे बिथिंथिं जोङो थुनलाइयारि माबायाव जोङो बुंहैयो। दा बे आखलथिंबो गाज्रि महर लाहैनायखौ जों नुयो। जों गोदो गोदायनि जोंनि जारिमिननि खोथाफोरखौ, सुबुं माहारिनि जारिमिननि खोथाफोरखौ जों सानहरोब्ला जों नुना मोनो, जायफोरानोखि सुबुङा हाग्रा बंग्रायाव थानानै मोनसे सुथि मोनबोआखैमोन, बिथांमोना आखुरिक दानबारि दानबनि आखुजों बिथांमोना सुबुं माहारिनि गेजेराव बा जिबि मुलुगनि गेजेराव दिन्थिदोंमोन। जायखौनो मोननाय बेखौनो गोथां गोब्राम जानाय बे आखुआ बिसोरनि गेजेराव दंमोन। आरो बिसोरनि गेजेराव मोनसे ओरैबायदि दंमोन, समायना माबा मोनसे बेसाद, माबा मोनसे नुयोब्लानो बेनि सायाव गोबारै लुबैनायखौ जों बै हारिनि गेजेराव नुदोंमोन। एमनखि मोनसे समाव ओरैबायदि जाहैयो जे समायना सासे दिनै हिन्जाव बा सिख्ला, बेखौ नुयोब्लाबो बै रायखस लुबैसुला गोसोआ बे सुबुंनि मोदोमाव थायोब्ला, गोसोआव थायोब्ला, बेखौ हमनानै न'आव बाहायनो लुबैनाय बे आखलखौ जोङो गोदो गोदायनि जारिमिनखौ जों नायोब्ला जों नुना मोनो, सुबुं माहारिनि जारिमिनखौ जों नायोब्ला नुना मोनो। दा बेफोरो आथिखालावबो जे गैया बेखौ जों बुंनो हाया। बेयो गोबां सुबुंनि गेजेराव दङ, जायफ्रानोखि सभ्य दाने सुबुं सोद्रोमनि लामायाव थांस' हायाखै। दा बे सुबुं सोद्रोमनि लामायाव थांनायनि गुबै लामायानो जाबाय जोंहा दोहोरोम, जायखौ जों बुंदों बे बेलायाव दोनदाल होनाय, दो हो दो दोनदाल हो होनाय, रो रसा मु मनुस मानसि माहारिया गाज्रि बिथिङाव थांनायनिफ्राय दोनदाल होनाय मोनसे जों मेगनजों नुना मोनै मोनसे दुरुं, जायखौ जोङो धोरोमनि बोसोन, धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजोंसो जों बेखौ हमदांनो हायो। आरो बेखौ केबल मानसियाल' बानायनाय नङा, बेयो गिबियाव नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि मानसिनि मेलेमाव सुथि मोननाय बियो मोनसे बेसाद होननानै, सान्थौ होननानै जों बुंनो हायो। दा बेफोरबायदि साननाय हनाय, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, बेफोर आखुथाया जोंनि बर' माहारिनियाव गैया नङा दंमोन। नाथाय आथिखालाव बाथौ दोहोरोमाव जोंनि बर' माहारिया फैनाय लोगो लोगो बियो गोबां बिथिङाव बे दिनै सोदांनायनि लामायाव फैबाय। जे सासे बर' सुबुङा गोदो न'खराव जाबायदि सोलियोमोन, जाबायदि जादोंमोन, जाबायदि लोंदोंमोन, जाबायदि न'खर सामलायदोंमोन, आथिखालाव बेबायदि गाज्रि बिथिङाव न'खर सामलायलांनाय, जानाय लोंनाय बे हुदाया आथिखालाव खुब खमिबोबाय होननानै जों बुंनो हायो। बेनि गुदियावनो जाबाय दोहोरोम, आरो बे दोहोरोमानो जाबाय बर'नि गेजेराव नुजानाय बर'नि बाथौ दोहोरोम। बे बाथौ दोहोरोमनि आसार खान्थिजों मानसिखौ धोरोमनि बोसोन होनाय, गुरुफोरा बोसोन होनाय, देरसिन सुबुंफोरा बोसोन होनाय, बे मोनालि हामालि, सोरबाया रागा जोंनानै सोरखौबा बायदिसिना खालामनाय बे हुदाखौ देरसिना बैफोरबायदि खालामनाय सुबुंखौ रायखस हारिनि, लुबैसुला हारिनि सुबुंखौ मोनालै हामालै बेबायदि बुंनानै दबथायना गोथों लामाथिं लाबोनायखौ जोङो नुनानै मोनदों। बे मोनालै हामादे नै बेफोरबायदि बोसोनानो जाबाय दोहोरोमनि बोसोन, जाय बोसोनानोखि गोदो गोदाय हयथ' जोंनि बर' माहारिनि गेजेरावहा खुब खममोन। नाथाय आथिखालाव बेखौ नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंनि बर'नि गेजेराव बेखौ सुथि मोनहोबाय, आरो सुथि मोननाय लोगो लोगो बियो आथिखालावहा सोदांनाय लामायाव फैबाय। दा सोदांनाय लामायाव फैबाय होननानै जोङो जना थाबा जानाय नङागोन। दा बेफोरो माबाया आं दहायनो बुंबाय, सुबुं माहारिनि गेजेराव जोनोमदों फैफानाय। अब्ला जोंनि इयुन जेनेरेसना दे इयुन जोलैया दे जोनोमानो जाबावला, एसेयावनो जोब्बाय, बे खोथा नङा। इयुननि जोलैफोरा फैबाय थागोन। थैनाय जोनोमा थायो। जिहेथु बै जोनोमनिजों लोगोसे बैफोरबायदि आखुथायफोरा मानसिफोरनि गेजेराव फैबाय थागोन। दा बे बेलायावहा जोंनि धोरोम खान्थियाव थानाय, धोरोमाव थानाय, धोरोमाव बाहागो लानाय जोंनि धोरोम गुरु, धोरोमनि बिबानगिरि बिथांमोना सानफ्रोमबो सांग्रां जानानै बेबायदि इयुन जोलैखौ जोङो बुजायलांनाया जोंनि गोनांथि दं। नङाब्ला जों बेखिनिखौ जोंहा एसेयावनो जोब्बाय दे, जोंहा आरो बेफोरबायदि आखल आखुआ जोंनि गेजेराव गैला, बेफोरबायदि साननानै जुदि लानानै जुदि जनानै थायोब्ला, जिरायना थायोब्ला, जों इयुन जोलैखौ फोसाबना लांनायाव जोंहा गोब्राब जागोन। आरो बेखायनो आंनि साननाया बेनो जे जन्मगत जिथु प्रबृत्ति, जिथु आखु, बे आखुआ मानसिनि गेजेराव बे थाखायोखा। बे सोरनियावबाल' थायो बेल' नङा, गासै सुबुंनि देहायावनो बियो जोनोमावहा फैखायो। माथ्र बियो बैसोजोंल'सो मा जायो, नुजाहोयो। मबेबा समावहा खायफा सुबुंनि गेजेराव बेफोरो उन्दै समनिफ्राय गैया जायो। बिनि गुबै जाहोना बिमा बिफानि दैदेननायाव बेयो जायो। आरो बिमा बिफाया धोरोमनि फारसेथिं गोग्गो आखल आखु थानायखाय बिनि गथ'खौ बै बिथिङाव लाना थाङोब्ला गथ'आबो गावनि बिमा बिफानि आखल आखुखौ सोलोंलांनायखौ जों नुयो आरो गोग्गो जाना थानायखौ नुयो। दा बेखायनो धोरोमजों लोगोसेनो जोंनि धोरोम गुरुआ बुंनायजों लोगोसेनो जे जोनोम गुरु बिमा बिफायाबो जे बेफोर बाथ्राखौ, बेफोर बोसोनखौ जोंनि बिमा बिफायाबो न'खरफोराव होनो हायो, गामिफोराव होनो हायो, बेखौ आं सानो। जोङो धोरोम गुरुखौ जोङो अराय सम मोनबोबाय थाया, सम समसो जों धोरोम गुरुखौ मोनो। नाथाय जोनोम गुरुआ जोंनि न'खरावनो थायो। बेखायनो जोनोम गुरु गासै बिथांमोनाबो न'खरनि गथ' गथायखौ बै बिथिंनिफ्राय जेसेबांनो हायो आनज्रायनो थाखाय नाजालांनाया गोनां। बेखौ बेबायदि आखलाव थांनायखौ नुयोब्ला बेखौ बिमाया एबा बिफाया माने नुहुरनानै मोनदांनानै बेखौ फिंनाया बिथां बिमा बिफानि दायथ' एबा मावनो गोनां बिबान दङ होननानै आं सानो। दा जों उन्दै समनिफ्राय उन्दै उन्दै खुदियाखौ बिमा बिफाया मोननाय दोहोरोमनि बै बोसोनफोरखौ गथ' गथायखौ जोङो गावनि खुदियाफोरखौ दिन्थिलांनानै फोरोंलांनानै गोथार गोग्गो लामाजों आगान सुरहोनो हायो, बेखौ आं सानो। दा बेजों लोगोसेनो जोंहा मोनसेबाव ओरै दङ जे आं गिबियावनो दहाय बुंखादों जे आखुआ बे मोनसे जोनोमनि मोनसे प्रबृत्ति, जोनोमनो फैफानाय। बे आखुआनो आखलाव सहैयो। आरो बे आखला जेलानो गोबां जुदि जायो, बैसो जानाय लोगो लोगो गोबार जुदि जायो, अब्ला बे मोनसे फिथाइयावहा सहैयो। जेरै रागा बा बेवहा जासुलानि मोनसे माबाया फैदों, रायखस आखुआ फैदों। रायखस आखुआ, जानाय आखुआ खुदियानावबो थाखायो। जानाय आखुआ खुदियानाव थायो। नाथाय बे खुदिया सिगाङाव जेसेबां जायोमोन, बेनि बैसोआ जेला बांलांबाय थागोन, अब्ला बै आखुआबो आखलावहा सहैयो, थारमाने गोबार जाहैयो। आरो बे गोबार जाना मोनसे समाव ओरैबायदि जागोन, बियो ओरैबायदि जागोन, ओरैबायदि मावगोन, गाज्रि मावनायखौबो बे बानो थांला, नेवसिनो थांला। गाज्रि बुंनायखौबो बियो नेवसिनो थांला, गाज्रि जानायखौबो बियो नेवसिनो थांला। होमब्ला बै आखला गोबार जायोब्ला, आखुनिफ्राय फैनाय बे आखला गोबार जुदि जायोब्ला, बेखौ जोङो आखुथाय, आखुनि फिथाइ, आखुनि फिथाइया जौसिन लामायाव सहैबा बे गाज्रिसिन माबा जाहैयो, नोजोराव गोलैहैसिनो। दा बे बेलायाव जोङो बयबो बिमा बिफाजों लोगोसे धोरोम गुरु बिथांमोना खुदियानि सायाव बा सुबुंनि सायावहा नोजोर लाखिनो जोंहा अत्यन्त गोनां दङ होननानै आं सानो। आरो बेदों बेनिफ्राय बे बाथ्राखौबो आं दहाय बुंदों जे केबल जानायल' नङा जे। जोंनि आखुरिक मन'भाबा जेरै जेरै धन सम्पतिनि बेलायावबो मोनसे माबाया फैयो जे गावनि जखानिख्रुइबो बांसिन लुबैनाय, बे बांसिन लुबैनायानो जाबाय लुबैसुला। आरो बे लुबैसुलाखौनो जोङो जोंनि कथित राव हिसाबै, ओनसोलारि राव हिसाबै जों रायखस होननानै जोङो बाहायनाय जादों आरो ओनसोलारि राव बियो। दा बियो जोंनि आंहा आंनि देहाखौ, आंनि न'खरखौ सामलायलांनो थाखाय आंहा जिखिनि धन सम्पतिनि गोनां, माने बेखिनियानो जिखिनिया गोनां बेखिनिखौनो जोङो आसलथे सानना लानाया मोजां, बे मोनसे मोजां आखुथायाव गोग्लैयो। नाथाय बिनिख्रुइ रासिन जुदि आं जुदि साननो थाङोब्ला बेयो थारमाने मोनसे रायखस माबायावहा थारमाने लुबैसुला, लुबैसुलाखौ जोङो कथित'है थारमाने न'खरारि ओनसोलारि राव हिसाबै बुंनाय बायदि रायखस माबायावहा बियो मोनहैयो होननानै जों गाज्रि साननाय, गाज्रि मावनाय बेफोरखौ धोरोमारि खान्थि, बे धोरोमारि खान्थियावहा मोनसे जोंहा गोरलै हुदा जोंहा दङ जे इसोरनि गियानखौ मोननाय, इसोरनि राहाखौ मोननाय मोनसे जोंहा लामा दंबावो। बेनो बे लामाया जाबाय आर'ज। आफा इसोरखौ मोननायनि गुदि आरो गोथों लामायानो जाबाय आर'ज। जों जि रायखस आखुआव थाङा मानो बा गुबुन आखुआव थाङा मानो, बे गावा बेखौ हमदांनो हायोब्ला, गुबुन सुबुंनिफ्राय गुरुनिफ्राय बेखौ जों हमदांनो हायोब्ला गावखौ सोदांनायनि राहा लामा जाहा बे आर'जनि गेजेरजों बेखौ जोङो हायो, सोदांनो हायो आरो। दा बे जोंहा अनेक नजिर दङ। गोदो गोदायनिफ्राय जोङो नायनो थाङोब्ला सुबुं माहारिया गोथों लामा मोननायनि गुबैयानो आर'जमोन, प्रार्थनामोन, जायखौ असमिया रावजों प्रार्थना होनना बुंदों, जोंनि बर' रावाव बेखौनो आर'ज होननानै बुंदों। बे आर'जखौ जोङो बाथौनि गेजेराव, बाथौ धोरोमनि गेजेराव जोङो मंगलबार सानखौ गोथार मंगलबार बायदि साननानै, गोथार मंगलबार होनना साननानै आरो बै दिनखालिनो आफा इसोर बोराइ बाथौनि गेजेराव सप्तासेनि जालांनाय दाय दोफोनखौ जोङो बयबो ज'है आफा इसोर बोराइ बाथौनि गोथार थानसालियाव थांनानै जोङो आर'ज गाबहैयो। बे आर'ज गाबनायाव जोङो जा आर'जआबो खोन्दो खोन्दो दं, बाहागो दं। मोनफ्रोमबो बाहागोनि आर'जफोरखौ जों खननानै जोङो सुबुंखौ गावखौ मोनसे फोथारनायनि गोथों लामा लांनायनि हुदाखौ जोङो मोननो हायो। बेवहाय ओरैबायदि दङ जे गोसोआव माबा मोनसे दुखु दाहा जुदि थायोब्ला बे दुखु दाहाखौ आर'जनि गेजेरजों बाथौ थानसालियाव जुदि आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जुदि फोरमायहैयोब्ला जाय आर'ज खनगिरि, बे आर'ज खनगिरिनि गोसोआ रेजें जाबोनायखौ जों गाव आरो लोगोसे बे आर'ज खनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो रोखा जोङो मोनबोदों। दा आर'जआनो जाबाय मोनसे दुरुं, इसोरजों बे आर'ज खालामग्रा सुबुङा थांनायनि, इसोरनि खाथियाव थांनायनि मोनसे जों मेगनजों नुस' हायै मोनसे दोंसे दुरुं। बे दुरुङा दोहोरोमावसो दङ, गुबुन माबायाव बियो गैया। बे दोहोरोमाव जिहेथु आर'जआ दङ, आर'जआ इसोरखौ मोनदांनो हानायनि बे सुबुं आरो इसोरजों मोनसे लामाखौ मोनदांनो हानायनि दोंसे दुरुं। दा बेयावहाय जोङो आर'जखौ माबायदि खनो जे हमना ला फोननि आर'ज जों खनो, माहाबा दुखु दाहानि आर'ज जों खनो, बहाबा जोनोम साननि जोङो आर'ज खनो। बे जोनोम साननि आर'जाबो हयथ' सुखुनि आर'ज, बेनिफ्राय दुखुनि आर'जआ हयथ' बे सुबुं सासेया रुंसारि जालांनाय बेलायावहा बे न'खरनि सुबुंफोरखौ मोनसे थि लामाजों लांनायनि, दुखुनिफ्राय सेंहोनायनि मोनसे राहा लामा होननानै जोङो साननो हायो। बेयावहा ज'है जोंनि गुरुआनो जा सुबुं माहारियानो जा ज'है थांनानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बे न'खरावहा आर'ज गाबोब्ला बै सुबुङा गोबां दुखुनिफ्राय सेंनानै दाने एसे गोग्गो साननायखौ जोङो नुना मोनो। दा बेखायनो आर'जआ सासे सुबुंखौ गोग्गो लामाजों लांनायनि बे मोनसे मिडिया, मोनसे। राहा लामा आरो। दा बे बेलायावहा मंगलबार साननि जोङो आर'ज गाबनाया सासे सुबुङा समबार साननिफ्राय इयुननि मंगलबार सानसिम जि सप्तासेनि जिथु दुखु दाहा गोबां बे सुबुङा नुस' हायै मोनथिस' हायै गेना गोरोन्थि मावलाङो जे हिन्जाव माहारियानो जा, हिन्जाव माहारिनि खोथाखौ आं बुंबाय जे सोरबा हिन्जाव माहारिया सोरनिबा सेयारथिं थांनायाव हयथ' बिनि दख'ना रुबैयानो दख'नानि बारानो सोरनिबा देहायाव हयथ' नांलांगोन। दा बेयावहा बे नुस' हायै मोनथिस' हायै मोनसे हयथ' फाफा बिनि मोदोमाव नांहैयो, दाया बिनि मोदोमाव नांहैयो। दा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बै सुबुङा बै हिन्जाव माहारिया दाना आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियावहा आर'ज गाबनाया नितान्त दरखारथार। आरो बेबायदिनो बे आइजो माहारिया गावनि गोसोआव बेखिनिखौ जुदि सानखांनाय जुदि फैयोब्ला जे आं मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय, बेबायदि बिदि थांनायाव आं ओरैबायदि ओरैबायदि जाबाय, बे आं दायनिगिरि, दा बेनिफ्राय बारग'नायनि राहा लामायानो जाबाय नैबे आर'ज। बे आर'जखौ लानो थाखायनो बे गोथार बावसालियाव थांनानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियावहा मोनसे गोसो गोथारै गाबसननाया गाबख'नाया बिनि गोनां आरो। बेनि अनगायैबो गोबां मस्जिद दङ। आं बेखौ गावनि जिउनि बेलायावनो आं मोनबोनाय आर'जनि गेजेरजों आं गावखौ माबायदि सोदांनो हादोंमोन, बिनि सिगाङाव मामोन बेखौ आं बेवहाय बुंस' हाया। दा बेवहाय समा जोंहा बेखिनिखौ थिना, अब्लाबो आं बेखौ बुंगोन जे आर'जआ सासे सुबुंखौ मोनसे गोथै हाखरनिफ्राय गोथौ हाखरनिफ्राय बोखांना लाबोनायनि मोनसे राहा लामा जायो। बेनिफ्राय सुबुङा गोग्गो आरो गोथार गोसोजों गाव मावनाय गोरोन्थिनि थाखाय इसोरनि खाथियाव सुंग्रि हरोब्ला बे मा मावनांगौ मा दांनांगौ बेखौ आफा इसोर बोराइ बाथौआ अदृश्य शक्तिजों नुवाथारि शक्तिजों गोहोजों बै सुबुंनो एसेबाबो इंगित हरो, बिनि रोखा फोरमान दं। एसेबाबो इंगित हरो जे नैबे सिजौसालियाव सिजौ गायनाय जायगायावनो बे माबाफोर गोरोन्थि जुदि खालामदोंब्ला बे आफा इसोर बोराइ बाथौआ बिनि सिमांनि गेजेरजोंनो जा बिनि खामानि मावनायनि गेजेरजोंनो जा गोबां बेनो बिथोन होयो जे बिदि माबा मोनसे गाज्रि मावबाय। दा बेखिनिखौ मोनोब्ला बेखिनिखौ बे हमदां हायोब्ला बे सुबुङा आर'ज गाबनाया आफा इसोर बोराइ बाथौखौ आर'ज गाबनाया नितान्त गोनांथार आरो। दा बेबायदि आर'ज गाबोब्ला बियो गावनि जालांनाय गेना गोरोन्थिखौ आफा इसोर बोराइ बाथौआ निमाहा होगोन आरो गावखौ गोथों लामा थांनायाव लामा दिन्थिगोन आफा इसोर बोराइ बाथौआ। दा बेखौ जोङो नुदों आरो गोबां सुबुंफोराबो बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंखायो। जों जि जायगायाव बे धोरोमखौ फोसावहैयो, बे फोसावहैनाय बेलायावबो बे बाथ्राखौ बिथांमोना रोखा रोखायै बुंदों। आफा इसोर बोराइ बाथौनि गोहोआ एसेल' नङा। दा बे आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ सोरजिनाय हिसाबै गावनि फिसा, जोंखौ गावनि फिसा होननानै सानना लादों। बिमा बिफाया गावनि फिसाखौ जाबायदि अनसायो, गाज्रि खैफोदाव सहैयोब्ला बेनिफ्राय माबायदि बारग'नो हायो, बारग'होनो हायो, बिमा बिफाया बेनि राहा लामा दिन्थिनाय बायदि सुबुं माहारिया गावनि जिउ दानायाव संसार दानायाव जालांनाय गेना गोरोन्थिखौ आफा इसोर बोराइ बाथौआ दिन्थिनानै बेखौ सोदांनायनि राहा लामाखौ होयो। आरो बेबायदि राहा लामाखौ मोनोब्ला दिन्थियोब्ला बे सुबुङा इसोरनि खाथियाव आफानि खाथियाव आर'ज गाबनाया गोनांथार। बेखौ आं सुबुं माहारिनि गेजेराव आं बेखौ फोसावबाय। गोबां बेबायदिनो जोंनि गेजेराव बे माबाया दोङो, फोरमाना दङ आर'जनि गेजेरजों गावनि जिउखौ माबायदि सोदांनो हानाय, माबायदि सुबुं समाजाव गावखौबो सासे सुबुं समाज सुबुं हिसाबै सिनायथि होनो हानाय, बेखौ जों नुहुरो। आरो बे आर'जनि गेजेरजोंनो गावनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, न'खर सामलायनाय गासै बिथिंथिंबो गोग्गो गोहो आरो गियान होनायखौ जोङो नुना मोनो। बे आर'जनि गेजेरजों सोरबा दिन दरिद्र जायफोरा बिबायनानै जानाय, बै बिबायना जानाय बिबायारिनि खुगानिफ्रायबो जों बेखौ मोनदों। जे जों दिनै बिबायनानै जादोंब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ फोथांना लाखिनायलाय जों बबे बिथिंथिं थांब्ला जों राहा लामा मोनगोन, बे राहा लामाखौ जोङो गोसोजों सुंग्रिनायनि गेजेरजों जोङो मोनदों। बेखौ बिबायारिफोराबो जोंनि सिगाङाव रोखा बुंदों आरो। दा बे बेलायाव आर'जआ सासे सुबुंनि जिउ दानायाव गासै बिथिङावनो बेसेबांखिनि गोनां, बेखौ आंल' नङाब्लाबो गासै सुबुङानो बेखौ निसय हमदांनो हादों आरो। दा बे बेलायाव आं गासै जोंनि बाथौसा नोंथांमोनखौ बा बिथांमोनखौ आं आंनि फारसेथिंनिफ्राय आं गुरैयै खावलायनाय जादों जे नोंथाङा जि अबस्थायावनो थाया मानो, जेसेबांखिनि जि रांखावरि गोनाङानो दाजाथों मानो, जेरै आर'जनि जिथु लामा, बेखौ जेब्लाबो नोंथाङा बा बाथौसा नोंथांमोना जाहाथे फेलें खालामा, गावनि गाबनो गोनां आर'जखौ जाहाथे गाबगोन। जों मोनदों बेखौ बाथौनि बोसोनाव, दुखुनि समावबो नों आफा इसोर बोराइ बाथौआनो, सुखुनि समावबो नों आफा इसोर बोराइ बाथौआनो। नों आफा इसोर बोराइ बाथौखौसो जों मिथियो, नोंनि अनगायै जोंहा बे मुलुगाव रावबो गैला। बेफोरखौ जोङो बाथौनि बोसोननिफ्रायबो जोङो मोनदों आरो। दा बेबायदि हिसाबै आंनि फारसेथिंनिफ्राय बेखौ खावलायदों जे दुखुनि समावहा नोंथाङा जाबायदि आर'ज गाबो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव, सुखुनि समावबो नोंथाङा सुखुखौ लानानै नैबे गावनि दुखुखिनिखौ बावगारलांजोबबाबो जानाय नङागोन। सुखुनि समावबो नोंथाङा आफा इसोर बोराइ बाथौखौ बाख्नायनानै आर'ज गाबनाया नितान्त गोनां। मानोबा बे सुखुनि समखौबो आफा इसोर बोराइ बाथौआनो नोंथांनो बा जोंनो होदों आरो, सुबुं माहारिनो होदों। सुखु होनायाबो आफा इसोर बोराइ बाथौआनो होदों आरो दुखु होनायाबो आफा इसोर बोराइ बाथौआनो होदों। दुखु होनाया आंनि कर्मनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौआ लामा फेंनो थाखाय, आंखौ लामा दिन्थिनो थाखाय आंखौ दुखु होदों। आरो सुखुनि समाव जोङो थारमाने आफा इसोर बोराइ बाथौखौ जों बाख्नायनानै बिनिख्रुइ बा आंजों नुफानानै, आंनि बे माबाखौ आर'ज गाबनायखौ नुफानानै सोरबाया सुखुआव थानाय सुबुङाबो जाहाथे आर'ज गाबगोन, बेखौ आं मोनसे आंनि फारसेथिंनिफ्राय बुंथिनाय, बै सुखुआव गाबनाय आर'जआ आंनि फारसेथिंनिफ्राय फोसावनाय ओरैबायदिखौ जाहाथे दिन्थियो आरो। दा सुखु समावहा आं सुखुआव फैबाय, आंहा आरो दुखु जेब्लाबो गैला, बेखौ जेब्लाबो साननाया मोजां। मानो होनबा सोराङा अराय सम थाया, खोमसिबो फैयो, आरो अराय सम खोमसिबो थाया, सोरांबो फैयो। सोरां आरो खोमसि बे आफा इसोर बोराइ बाथौनिनो दैदेननायखा। बेखायनो जिउ मोनसेयाव सुखुबो फैगोन, दुखुबो फैगोन। बे सुखु समावबो जों आफा इसोर बोराइ बाथौखौ जों आर'ज गाबनांगोन आरो सुखुनि समावबो जों आफा इसोर बोराइ बाथौखौ जोङो आर'ज गाबनांगोन। दा बेफोरनि गेजेरजों जों थाङोब्ला आं सिगाङाव मख'नाय जिथु जोंनि सुबुं माहारिनि जिथु हुदा, आखु, आखल, दा बियो बे गाज्रि आखल जिथु जोङो लुबैसुला रायखस आखल, बेफोर गासैबो जोंनि बे सुबुं माहारिनिफ्राय माबालांगोन, गोजान जागोन। गोजान जागोन। बेखौ आंनि फारसेथिंनिफ्राय आं मोनसे फोथायनायनि गेजेरजों बेखौ आं बुंबाय। आरो एसेयावनो आं गासै सिबियारि बाथौसा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौखौ अराय सम सुंग्रि। मानोबा आफा इसोरा बुंदों जे आंखौ रावबो नुना मोना, आं बहा थायो बेखौ मिथिना मोना, आं गासै जायगायावनो थायो, जायखौनोखि सर्ब बिराजमान होनना बुंदों। आंखौ रावबो नुना मोना, मानो होनबा आंखौ नुनोब्ला नों आं बायदिनो जाग्रोनांगोन होनना बुंदों। अब्ला आफा इसोर बोराइ बाथौ बायदि जों जाहोनो थाखाय जों मा मा खामानि मावनाया जाहा गोनां? जों आफा इसोर बोराइ बाथौ बायदिथ' जों जाहैनो बे जोनोम मोनसेयाव बे एकदम जाथारा। अब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौआ जाखिनिखौ थिनदो, बेखिनिखौ मावनायानो आफा इसोर बोराइ बाथौ बायदि जानाय, बेखौ नोंथांमोना बयबो फोथाय। आफा इसोर बोराइ बाथौ बायदि जानाया जाबाय जे जिहेथु बाथौ मानिनो मोनबा फिथरजों दाजानाय जों सुबुं माहारि, जिबि माथ्रिखौनो नोंथाङा अन, जिबि माथ्रिखौनो नोंथाङा अन। जिबि माथ्रिखौनो नोंथाङा सहाय खालाम, जिबि माथ्रिखौनो नोंथाङा गोथों लामा दिन्थि। आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनो बेखौनो थिनदों जे बुंहरदों, हे फिसा, नों मुलुग संसाराव थां, मुलुग संसाराव थांना नों बायदि आं नोंखौ नों हारसिंखौ आं जोनोम हराखै, नोंनि थाखायल' आं जोनोम हराखै, नोंनिख्रुइ आरो 10 जनखौ, नोंनिख्रुइ आरो गोबांखौ फोसाबनो थाखायसो आं नोंनि थाखाय नोंखौ बे मुलुगाव आं जोनोम होदों। बेखायनो बे बोसोनखौ लानानै जों जुदि मावलाङोब्ला जों थारैनो आफा इसोर बोराइ बाथौ बायदि जाहैनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। आफा इसोर बोराइ बाथौखौ जों नुना मोना, आफा बोराइ बाथौआ जोंनो गासैखौबो होदों आरो बेनि बेलायावनो जोङो गासैखौबो जोङो हगारसारनानै होनांगौ। जोबनायाव आरोबाव आं बेखौनो बुंथिबाय जे बोराइ बाथौआ गासै जायगायाव दङ। बोराइ बाथौआ जोंनि गोजोननि खुलि, बोराइ बाथौआ जोंनि दुखुनिबो खुलि नंगौ, नाथाय दुखुनि खुलिनिफ्राय गोजोनाव गोजोननि खुलियाव हाबफैनो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनो लामा होदों। आरो गासै बेरामनिबो मुलि आफा इसोर बोराइ बाथौनि मुङानो, मुंखौ लायोबानो जों गासै गोजोननायखौ जों मोनगोन, बेनो मुलिनि महराव फैगोन। आरो दा आफा इसोर बोराइ बाथौखौ बयबो सुंग्रि आर'ज गाब। दा बेखौनो जों जबथायनोब्ला जोङो नैबे बांद्राय मोननो लुबैनाय जिथु जोंनि आखु, बेखौबो जोङो एसे सानद्रायाब्ला मोजां। आरो जों बेखौ ओरै साननांगोन जे आफा इसोर बोराइ बाथौआ आंनो थांना थानो थाखाय, आंनि गथ' गथाय, आंनि बिसि फिसायखौ फिसिनानै लाखिनो थाखाय आंनो जिखिनि गोनां बैखिनियावनो आं थारमाने जथेस्थ' जाबाय होननानै जों थानाया जाहा मोजां। बेनिख्रुइ रासिनाव आं जुदि थाङोब्ला आं धोरोमनि बारगायाव आं थांनाय जागोन। आरो धोरोमनि बारगायाव थाङोब्ला बे सुबुङा जे मोनसे मोरोन, थारमाने मोनसे जोबस्रांनायनि मोनसे लामायावहा सहैयो। बिनि जों अनेक जोंहा नोजोर जोंनि गेजेराव दङ। पौरानिक काहिनिफोरावहा जों मोनो, रामायण महाभारतफोरावबो जों मोनो, जोंनि बर' माहारिनिफ्राय गेजेरावबो जों बेफोरखौ नुयो। आरो दा बेखायनो धोरोमा जोंखौ जि बुंदों, गावनि जखायाव, गावनि नांगौ जखायाव थानानै खामानिखौ मावनानै सोलिलांनाया बयनिख्रुइ साबसिन। दा बेबायदि बिथिङाव जुदि थाङोब्ला जोंहा नैबे लुबैसुला आखुआबो जोंनि गेजेराव बेरखांनाय नङागोन। आरो जायखौ जोंनि ओनसोलारि रावजों जाय मोनसे नेहाथ मोनसे सोदोबजों जों बुंदों रायखस, बे रायखस सोदोबखौबो जों बै सुबुंखौ जोङो बुंनायनिफ्राय जों गोजानाव थानाय जागोन। नङाब्ला जों जुदि बै लुबैसुला आखुखौ जों जुदि ओनसोलारि रावजों "ए, नों सुबुङा बिराद रायखस जाबायलै" होनना बुङोब्ला बे बुंजानाय सुबुङा एसे गावनि गोसोआवहा दुखु मोननायलायबो हयथ' जाहैनोबो हागौ। बेखायनो धोरोमा जेखौ बुंदों जे धोरोमनि बिथिंजों जों थांनानै खामानि मावलांनाया जोंहा गोनां होननानै आं बेखौ सानदों। आरो ओमफ्राय गासै जोंनि आं बेखौ खालि बाथौआरि, बाथौ धोरोमनिल' खोथाखौ आं बुङाखै, बर'नि जथ' जि धोरोम दङ दिनै, बे गुबुन धोरोमारिफोराबो बे बाथौनिनो फिसाखा। बाथौनिनो फिसाखा बिथांमोनाबो जि धोरोम खान्थि फालिदों, बे धोरोम बाथौ धोरोमनि खान्थिखौनो फालिदों। बेखायनो बै बिथांमोनखौबो, बिथांमोना जाहाथे साना बाथौ धोरोमनि बागै बिथांमोना गावसोरनिखौल' बुंदों, जोंनिखौ बुंनो थाङाखै, जोंखौ फोरोङाखै, बेफोरबायदि जाहाथे बिथांमोना साना। जों गासै बर' माहारिजों लोगोसे सुबुं माहारिखौ जोंनि बर' रावजों बे बाथ्राखौ आं फोरमायनाय आं जाबाय। आरो बेनिफ्राय जोबथारनायावहा आं मोनसे बाथ्राखौ खावलायबावनो आं सानबाय। जोंनि खालि जोङो खुब जाग्रा मानसिखौल' जों जासुला होनना बुंनो थाङा, जे बायदि बिथिङाव, जेरै देहायारि बिथिङावनो जा, खामायनायनि बिथिङावनो जा, नोजोरनि बिथिङावनो जा। जेरै नोजोराव ओरैबायदि जाबाय, आं जि बुस्थुखौ, जि बेसादखौ नुदों, समायना नुदों, बे समायना नुनायखौ आरो बांद्राय बांद्राय गावनि आंगो खालामनानै लानायाबो बे गावनि थाखाय मोनसे। रायखस गोसोनि साननाय जागोन। जायनि जाहोनाव जों सोरबा सोरबा गोदोनि माबाखौ जों नाहरबा जों नुना मोनो, समायना सिख्लाखौ नुब्लानो सोरबा बिसि गोनां हौवायाबो बोनानै लाबोनाय जोङो पौरानिक माबानिफ्राय जोङो नुयो। आरो बैबायदि लुबैनाय आखु थानायखायनो जोंनि राजा महाराजानि गेजेराव बेनिफ्राय बे आखुरिक माबाफोराबो सोमजिदोंमोन, आरो धोरोमाव थानाय ऋषि मुनिफोरनि गेजेरावबो बेफोरो सोमजिदोंमोन मोनसे समाव। दा बेफोरो जाहाथे जोंनि गेजेराव बिखेखकै बाथौ धोरोमनि गेजेराव, सुबुं माहारिनि गेजेराव बे आखुथाया जाहाथे थाया, बेनिफ्राय गोजानाव लाखियो, बेफोरखौ गोजानाव लाखियो, बेखौ आं गुरैयै खावलायबाय। जासुला आखुखौ केबल जानाय जानायल' आं बुंनो थाङाखै, बेयो नुनायनि गेजेरावबो आं बेखौ बुंदों, खामानि मावनायनि गेजेरावबो बुंदों, गावनि साननायनि गेजेरावबो बुंदों। साननाया बे साननायजोंनो जोंहा लुबैनाय बायदिसिनायाबो फैयो नालाय, दा बेफोरखौ बुंदों। आरो बेनिफ्राय मावनाय दांनायनि गेजेराव बेफोरावबो जाहाथे नैबे रायखस आखुआ जाहाथे फैया, आं बेखिनिखौ गासै बे थारमाने जोंनि बाथौ बिबुंसार बाथौ बिबुंसारनि सिगाङाव आं फोरमायनाय जाबाय। साबायखर थाबाय गेदेमा बिथांनिसिम। जोंनि गेजेराव बाथौ बोसोन, बाथौ धोरोमाव रायखस गोसोखौ हमथानो हानाय राहा लामा दङ, बिनि सायाव गुवारै फोरमायना होबाय, बेनि थाखाय बिथांसिम साबायखर थाबाय। आरो दिनैनि सावरायनाय आयदा बेखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ।